Rodia, no Rinai, Ironai, Kilo, Local Boot Palaka, in the young, there are the other Totini, Sendusar, Getini, Jackie Suba, the Burman Kayu, the Summer Boot Palaka, Basara, Atopasna, Local Tuna, Parapara, Bike, and you bawa, ini bubaran hangau, ini dokter bro supaya saya cuma kairan kalau nak hati cuma cara punya kalau punya sih तो चीन बाकी बेलेग नो दंतमान खब तिनी बुबाग्रानि हिल ब्रैजि ब्रै आसेमा साल नि बिसिंखौ जों गोबां पान्दा खायमानि आगोलाव जों तिनाव फाइ साफायखा गंगिया खाबो किबनसर गायसा हाति पान्दा खायथानि फरकसा बीजेपी नि पृष्ठ प्रमुख अंगै सामु जागा दाखुनो मानै जों बाय गदालि थायना मुसु जागै जों बेलेगनो खाथुम एक्चुअली तिनी जो ग्रेटर डिफरेंट सानमुं एबा तिनी थानसा इज थानसा ग्रेटर यूनिटी नि जे कक साइट माने जे सानाय रक बरक बुस्तुरा ति यूनिटी खायथम किया सिनी जे थानसा सिनी जो ए ग्रेटर थानसा ओ थानसा अमनो प्रमाण खायथम जे बुस्कांनि सालो दिनिनि सालो जमाके फायथम गे बुस्कांनि सालो दाय बुसिनि जे बरक थानाय रक फायनाय एन्ड आं आसास खायो आसास रिउ बानि पयतो दङ दिनै जे दिप्रासा दंनाय रक जरा गुबुननि बदल दंनाय रक गनि बखा बिसङाव माने वान सम दंनाय जे बुबाग्रानि लगन बर फायनाय दिप्रामो थान लगन बर रबि बुस्कानि सालो सबा थांखि फायनायनि आं बरंखानि कायसा आत्मविश्वास दङ बर जों मोजां जागोन